औ माने सोलायनायनि खाथिराव माने परिबर्तननि सार्थआव माने जौगानायनि सार्थआव आरो जिथु जोंनि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु गोदान सुक्ति जाबाय बेखौ बिनि दफाफोरखौ माने आखरे आखरे जाफुंसार होनाय बा मावफुंनो थाखाय दिनै लोब लोब माने हाजार हाजार लाख लाख मानसिफ्रा ओंखारबोदों आरो बेनो जाहैबाय माने इउपिपिएल दोलोखौ देरहाहोनानै बे दफाफोरखौ जाफुंसार होनो थाखाय बयबो ओंखारबोदों आरो दिनै बे दफाफोरखौ जाफुंसार होनांगौब्ला जोंनि नैबे इउपिपिएल दोलोनि अनगायै कुनु रावबो दोलोआ मावफुंनायनि आखायाव लायाखै बिनि थाखायनो दिनै बयबो रायजो राजाया बुजि मोननानै दिनै इउपिपिएल दोलोआव जुगदान जादों आरो नैबे जोंनि बिटिआरआव जा इलेक्सन जानो गोनां बेवहाय इउपिपिएलनि माने गभर्नमेन्टआ जागोना रोखा जाबाय आरो बिनि थाखायनो दिनै बयबो लोब लोब ओंखारबोदों बयबो जइन जादों आरो बेजों लोगोसे नैबे जोंनि 32 नं भेरगाव समस्तिनि मानगोनां बिजाथि दावबायसा बर' बिथाङाबो देरहागोना 100% सियर बेयाव कुनु माने हब्दबो बाखि गैया माने देरहागोना सियर जाखाबाय आरो बिनि थाखायनो दिनै जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव बिपिएफ बा अन्य बायदिसिना दोलोआ गैया जालांनो हमबाय जिहेतु बेयावहाय मैखोम मोनथाम दोलोआ बेवहाय इलेक्सनाव बाहागो लादों जेरैबायदि बिजेपि बिपिएफ आरो इउपिपिएल लोगोसे भटार्स पार्टी दं बिथांमोनखौ जों हिसाबाव लायाखै जिहेतु बिथांमोना जेबो रायजो राजा गैखाया बिथांमोनदों बे मोनथामखौ जों लादों बिनि गेजेराव बिजेपि आरो बिपिएफनिफ्राय दिनै गोबां सोद्रोमाया जइन जाफैदों आं आगोलाव जइन जानायावबो बुंखादोंमोन जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव माने बिपिएफखौ जों आसि बिसिआव साननो हानाय माने हिसाबनिसो मानसि थागोन होननानै आं दाख्लै बावैबो बुंखादोंमोन बे साननैसोनि बिथोराव गोबां मानसिफ्रा जइन जागोन होननानै दिनै गोबां एक्स चेयारमेनफोरा जइन जादों माने बिपिएफनि माखासे नेताफ्रा जइन जाबाय बिजेपिनि माखासे मावथिफ्रा जइन जाबाय ससियेल वार्कार समाज सिबियारि बिथांमोना जइन जादों सोरबा मास्टार रिटायार माने फोरोंगिरि रिटायार जानाय बिथांमोनाबो जइन जादों दिनै 100 जननिबो सायाव जइन जादों गाबोनबो जइनिं दोङो गाबोनबो जोंनाव नायबोलियाव 100 बा 150 एबा 150 जननि सायाव गाबोन जइनिं जागोन गोनो गोथो जानांगौनि जेबो गैया आरो नैबे भेरगाव समस्तियाव नै नभेम्बरनि जोबनायसिमाव लागि बिपिएफआ थानाय नंला थागोन खैजोनमान थागोन आरो बिनिफ्राय आरो बारा थानाय नंलिया निश्चय गोबां मानसिया जोंजों जुगाजुग लादों दिनै गोबाङा फैनो हायाखिसे उखा मुखा लानाय जादों आरो केन्डिडेट बिजाथि बिथां दावबायसा बर' बिथांनि न'खराव फैनानै 10 जन 15 जन साब्रै साबाया जइनिंआथ' रेगुलार जाबाय थादों आरो बिथांमोना मिन्थिगौ गावसोरनो बेसेबां सक्ति दंबावो आरो नै बे साननैसोआव गोबां माने बिपिएफनि नेताफ्रा जोंनियाव जइन जागोन आरो बेनिफ्राय जायफ्रा आगोलाव बिजेपि खालामबाय थादोंमोन बिथांमोनाबो जोंनियाव जइन जागोन आरो जइन जाबाय थादों जायफ्रा गोदानै बिजेपिआव जइन जाहैदों बिथांमोना मा सार्थआव बिजेपिआव जइन जाहैदों जेबो मिथिया खिन्थु बिजेपिआव जुदि थायोब्ला बोसोरनै थानायनि उनावनो बिजेपिनि गासै माने निति आदर्शखौ मिथिनानै बयबो बारस्लायफिनो नाथाय गोदान थांग्राफ्रा बोरै थांदों आं बेखौ जेबो मिथिया आरो बिनि थाखायनो जों गले गले खावलायदों देरहानायनि जौगानायनि सार्थआव आरो बै दफाफोरखौ रोखा रोखा जाफुंसार होनायनि सार्थआव जायफ्रा जि दोलोआवनो थाया मानो बयबो जों नैबे इउपिपिएलआव ज' जानानै जों मोजाङै खामानि मावलांनि मोनदोंसे लामाजों थांनानै जोङो जौगानायनि खामानि मावलांनि माने गोजोन थासारि लाबोनायनि सार्थआव बयखौबो फैनो थाखाय आं खावलायदों आगोलाव जि जालांबाय सोरबा गोरोन्थि मावफ्लांबाय सोरबा माबा माबि मावफ्लांबाय सोरहाबा भुल जालांबाय बेफोरखौ बावगारजोबनानै नैबे सक्तिनि सार्थआव दफाफोरखौ जाफुंनाय सार्थआव डेभेलपमेन्टनि सार्थआव बयबो ज' जानानै जों खामानि मावलांनि आं बेखौनो खावलायदों जों रावखौबो जों गाहाय गोजौ जों सानलायनाय गैया जों खौसेयै मोनसे लामाजों जों खामानि मावलांनो लादों रावबो गाज्रि दामोन रावबो भेदाभेद सानलायनो नाङा जोंनि इउपिपिएल दोलोआव खुनु भेदाभेद गैया जोङो जयै खामानि मावलांनि जाय जि दोलोआवनो थाया मानो बयखौबो जयै नैबे जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जानानै खामानि मावनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय थाबाय।